हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आनजोलारि खेबसे बरायहरनाय जाबाय आरो दिनैहाय आं मानि सायाव भिडिअ बानायो नोंथांमोनाथ' मिन्थिखाबायानो जानो हागौ। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे। एबार काति गासानि फुजाखौ आंसो होगोन, मानो होनबा जा बाबाया बेलेगाव थांदो, ओमफ्राय आदायाबो गैया, बेलेगाव थांदो बिसोरो। ओमफ्राय आइजों आंजों बिराद जगार खालामगासिनो आरो आइयाबो जि थाइगिर हागासिनो, थाइगिर दानगासिनो। उपाय गैया, न'नि गिदिर मानसि गैयाबाथ' जों होखानांसिगोनखा। बाबायासो होखायोमोनलै बोसोरै, ओमफ्राय एबार बेलेगाव थांबायना, बेलेगाव थांनो गोनां जादों, बेनिखायनो जों होनोसै आरो। दा गय खुन्थि हानायाव दा फाथैखौबो फिसा फिसा हानानै लगायसिगोन आरो मोननैखौ, जेनेबा गय आरो फाथै थाखायो नालाय, बेनिखायनो। ओमफ्राय एसे प्रसादबो हानो दोंबायो, ओमफ्राय बेखिनिखौ हानानै प्रसाद हाखांनायनि उनावहाय आं थांसिगोन दुब्लियाव। स' नोंथांमोना लासिमानि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे। बेवहाय दा प्रसादजों लोगोसे दहायदि आइया गय फिसा फिसा हाना दोन्दोंमोन ना, गय फाथै, बेखौबो एफा एफा होजोबगोन। ओमफ्राय मानो होनबा काति गासायाव गयखौ बावो नालाय, ओमफ्राय जोंहा बाथौआवबो बावो, ओमफ्राय बेबायदि फिसा फिसा हानानैबो होयो आरो। ओमफ्राय दा जगार खालामना लाखांनायनि उनाव थांसिगोन दुब्लियाव लगायनो, जगार खालामना लाखांग्रोनोसै। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे। दुब्लियाव रावबो मानसियानो फैथावाखै, ओमफ्राय जों जि थाबनो फैग्रोदो, होमबाबो सान हाबबायमोन आरो। ओमफ्राय माबाखौथ' सान हाबबानो लगाय जायो नालाय, बेनिखायनो जों फैबाय। ओमफ्राय दा लगायहोलांनोसै ना, मालायखौलाय माथो नेबाय थानो। जोंहानो बिराद फास्ट लगायदों आरोना एबार, मानो होनबा एबार लगायग्राया बेलेगसो नालाय। ओमफ्राय मानसिफोरा माने जोंनि उनावसो लगायगासिनो आरोना साफा सानै, ओमफ्राय जोंहानो फास्ट लगायखांबाय नालाय। ओमफ्राय दा न'नि बारियाव लगायनो नांबायो, न'नि बारियाव दा लगायनो थांसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।
सिख्ला बैसोआवनो निजि न'आव थानानैनो जों गासै खामानिखौ रोंना लाखानाया जोंनि थाखाय बिराद मोजां जायो। मानो होनबा दा जों जि खामानिखौ मावाखै देनांहाय मालाय न'आव थांनानै जों बे खामानिखौनो मावहैनांगोन, बे धोरोमखौनो सिबिनांगोन। बेनिखायनो आं बुङो सिख्ला बैसोआवनो गासैखौबो सिखायना लानांगौ आरोना। बेनिफ्राय बाख्रियाव लगायनो दोंबायमोन गंसे, ओमफ्राय बाख्रियाव लगायखांनायनि उनाव जोबसिगोन आरोना। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ बोरै मोनो आंनो खिथाहरबानो जाबाय। ओमफ्राय आङो बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोनो हायाखैमोन, मानो होनबा लोमजानाय मानाय जागासिनो दंमोन आङो। ओमफ्राय सोलाबखायाखै आरो भिडिअ बानायनो, बेनिखायनो फुजा दिनखालि आङो जा एसे टाइम मोनबाय आं बेजोंनो भिडिअ खालामबाय। स' नोंथांमोना आंखौ अनबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय।